खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो PMAGY माने प्रधान मन्त्रि आवास योजनानि नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय दे लोगोफोर। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैबाय बायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो प्रधान मन्त्रि आवास योजनानि बागै फोरमायलांनो सानदों। जाय बिथांमोना थांनाय सिगां समफोराव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हायाखैमोन दे लोगोफोर, PMAYGनि न'खौ मोननो हायाखैमोन दे लोगोफोर। बिथांमोननि थाखाय नै दा 2026 मायथाइयाव गोदानै मोनसे सेंसन जानानै फैदों दे लोगोफोर न'नि। बे न'खौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे न'नि आइडिखौ मोननो थाखायबो मा डकुमेन्ट्स होफिननांगोन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांसै आरो लोगोफोर। गिबियावनो दा बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जाय बिथांमोना थांनाय बोसोराव न'खौ मोननो हायाखैमोन दे सिगांनि लिस्टआव, दा नैबे गोदानै 2026 मायथाइयाव बे प्रधान मन्त्रि आवासनि योजनानि जि न' बे न'खौ माने मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। दा बे न'खौ मोननो थांनायनि सिगां नोंथांमोननियाव गिबियावनो मा डकुमेन्ट्स नांग्रोगोन आरो गोबाङानो माखासे डकुमेन्ट्स गैयाब्ला, जब कार्डफोर गैयाब्ला बे जब कार्डफोरखौ बानायनानै लाखादे लोगोफोर। दा नोंथांमोननियाव गिबियाव मा डकुमेन्ट्स नांगोन, नोंथांमोननो जब कार्ड नांगोन दे लोगोफोर, जब कार्ड नांगोन आरो लोगोसे मा नांगोन, रेशन कार्ड नांगोन दै, बेनिफ्राय नोंथांनि आधार कार्ड नांगोन। नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ अलरेडि बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ नांथारगोन दे लोगोफोर। बे मोनथाम डकुमेन्ट्स थायोब्लासो नोंथांमोना नैबे प्रधान मन्त्रि आवासनि योजनानि जि न' बे न'खौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। बे मोनथामबो थाथारनांगोन। जुदि नोंथांनि न'खरसेयाव जुदि सोरबाफोर मोनफ्लांबायदोंब्ला बे थांनाय बोसोराव जुदि बे न'खौ मोनबायब्ला नोंथांमोननिया रेशन कार्डआ गांसेल'बा नोंथांमोननिया नेक्स्टआव बियो रिजेक्ट जागोन दे, मोननै मोनथाम नोंथांमोना न' मोननो हानाय नङा। मानो होनबा नोंथांमोना सिगाङाव बे रेशन कार्डजों मोनखांबाय, अब्लानिया नोंथांमोना नेक्स्टआव बे नैबे दा 2026आव नोंथांमोना बे गोदानै न'खौ मोननो हानाय नङा। नोंथांनो माने गोदान रेशन कार्ड नांथारगोन आरो अब्लासो नोंथांमोना नैबे 2026 मायथाइयाव मोननो गोनां जि न' PMAYGनि जि न' बे न'खौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखाबाय। नोंथांमोना गोसोआव सानदोंबा गांसे रेशन कार्डजोंनो जुदि बिदा फंबाय सानै साथाम जुदा जादोंब्लाबो गांसे रेशन कार्डजोंनो जुदि नोंथांमोना न' मोननो सानदोंब्ला नोंथांमोना मोननाय नङा दे लोगोफोर। नोंथांनि रेशन कार्डआ अलरेडि बेवहाय एप्रुभ जानानै दंखायो दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना गांसे रेशन कार्डजोंबा गंनै न' मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय आरो लोगोफोर। जुदि नोंथांमोना रेशन कार्ड बानायनाय गैयोब्ला नैबे 2026आव बे न'खौ 2.0नि जि न' बे न'खौ नोंथांमोना मोननो हानाय नङा लोगोफोर। लोगोसे बेनि जि भेरिफाइड बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि PMAYGनि जि न' बे न'नि जि भेरिफाइड लिस्ट, बे भेरिफाइड लिस्टआ दा सोलिगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ खौरां लाबानो जाबाय। जाय बिथांमोना सिगां बोसोरफ्राव मोनाखै दे एबारनियाव मोननो थांगासिनो दङ। एबारनिया जि बिनि राङाबो एसे गोबां जागोन दे लोगोफोर। बेनि राङा एसे गोबां जासिगोन नैबे 2026आव, सिगांनि बायदि जानाय नङा। खोनानाय बायदिबा 2.50 लाख मानि बेवहाय जागोन आरो, माने 2.5 लाखसोनि न' जागोन आरो एबारनि 2026निया। बेनिखायनो नोंथांमोना जुदि बे भेरिफाइड लिस्टआव थाबैनो नोंथांनि डकुमेन्ट्सखौ जमा होबानो जाबाय आरो। नोंथांमोना बेखौ बहा जमा होनांगौ, बेखौ गाव गावनि ग्राम पन्सायतनि जाय बिथांमोना मेम्बार आरो चेयारमेन बिथांमोना बेखौ माने जमा लागासिनो दं दे लोगोफोर। जोंनियावबो बेनि जि भेरिफाइड लिस्टनि जि जमा, बे कागजनि जमा लानाय, डकुमेन्ट्स जमा लानाय बियो सोलिफुगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोनाबो गाव गावनि गामिनि जाय बिथांमोना मेम्बार दं बिथांमोनाव सोंनानै नायबानो जाबाय। सिगांफोराव जाय बिथांमोना मोनाखै दे बेखौसो आं खावलायदों, सिगांफोराव मोनिफोरासो नोंथांमोना बेखौ खौरां लानानै गाव गावनि गामिनि मेम्बारनि आखायाव बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ जमा हैथारनांगोन आरो। जब कार्ड, रेशन कार्ड आरो आधार कार्ड, बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जमा हैनो नांगोन आरो। दा बेनि खामानिया सोलिगासिनो दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखाबाय। नोंथांमोना जाहाथे सोरबाफोर मोनाखैब्ला, सिगां बोसोरफ्राव जुदि न'खौ मोनाखैब्ला नोंथांमोना थाबैनो बे डकुमेन्ट्सखौ जमा हैबानो जाबाय खौरां लानानै। नङाब्ला नोंथांमोना नेक्स्टआव नैबे 2026आवबो नोंथाङा न' मोननो हानाय नङा दे, थालांगोन। बेखायनो आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायहरखाबाय। आरो सोरबाफोर
नायदोंब्ला आंनि चेनेलखौ थाबैनो गाव गावनि गामिनि जाय बिथाङा मेम्बार बे बिथांनियाव खौरां लाहैनानै नोंथांमोना बेवहाय नैबे गोनां माखासे डकुमेन्टसखौ जमा हैब्लानो जाबाय आरो आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। बेबायदिनो आरो जुदि गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायहरनो नाजागोन। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।